खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। शिबसागरनि नामथियाव गोबां बिबांनि ड्राग्स बोखांनो हादों पुलिसा। खौरां मोननाय बादिब्ला गंसे AA03 AK2942 नम्बरनि टयटा ग्लेन्जा गारियाव एरसोखोमानानै लाबोखोमानाय मोन 19 था कन्टेनाराव थानाय हेर'इनफोरखौ बोखांनो हानायजों लोगोसे गारियाव थानाय बे जाथायजों सोमोन्दो गोनां 3 सुबुं फारियै सन्दीप सिंह, रविन्द्र सिंह आरो अमृत सिंह कर्मकर मुंनि 3 सुबुंखौ खादों आरो बिसोरनिफ्राय गंथाम मबाइल फनजों लोगोसे नोगोद रांबो बोखांनो हाबावदों। रिपर्टनि बादिब्ला शिबसागरनि नाजिरा खम जिल्लानि पुलिसनि बिबानगिरि तुषार देसाई आरो नाजिरा आरो नामथि पुलिसनि हेफाजाबाव आमगुरिनिफ्राय फैबाय थानाय गंसे टयटा ग्लेन्जा गारियाव नामथि सारियालियाव सिग्रोमनाय हाबाफारियाव बेफोर गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ बोखांनो हादों। थारैनो बर'फोरा गेदेर खैफोदाव गोग्लैनो थांगासिनो दङ नामा? आसाम सोरखारा मोनद' हारिनो एसटि होनो थांखि आजावनाया ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो दुखुनांथाव। आसाम सोरखारा केबिनेट मेलनि गेजेरजों आसामनि मोनद' हारिनो एसटि होनो थांखि आजावनायनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाय हाबाफारि बानजायदों दुलाराय बर' फरायसा आफादा। बे सोमावसारनाय हाबाफारियाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफ्राबो आनजादखौ दोनथ'नानैब्लाबो बे सोमावसारनाय हाबाफारियाव बाहागो लादों। जायनि जाहोनाव जानो गोनां बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 3थि सेमिस्टारनि आनजादखौ फावसायबाय होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो बायदिसिना जाथावै जाथाया जाफ्लेबाय थानायफोरखौ जों समाजाव नुनो मोनबोबाय थायो आरो बेफोरबादि जाथाया बारानिफ्राय बारा जालांगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोंनि समाजा गोग्गो समाज जानायनिफ्राय गुबुंले समाजावसो आगान सुरलांगासिनो दङ। बेफोरखौ नोजोर बोनानैनो उन्दै बैसोआव जुलि जानायखौ होबथानो थाखाय सत्र NGOआ सांग्रांथियारि हाबाफारि बानजायदों। बे हाबाफारियाव सत्र NGOआ उन्दै बैसोआव जुलि जानायखौ नेवसिनो समायखिरा लाहोदों उन्दै लाइमोन फरायसुलिफोरखौ। मख'नो गोनांदि गथ'फोरनि मोनथाय, उन्दै बैसोआव जुलि जानाय आरो गुबुन समाजारि बिथिङाव थांनाय 2002 मायथाइनिफ्राय दुलाराय हादोरजों लोगोसे आसामनि दाब दाब जिल्लाफ्राव खामानि मावबोबाय थानाय बादिनो सत्र NGOआ मैया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिलगारानि जरनागारा पार्ट 2 कलागुरु बिष्णुराभा गेजेर फरायसालियाव बे सांग्रांथियारि हाबाफारिखौ बानजायदों। फिन आरोबाव आसामाव आयेन बेरेखायै हाबफैनाय सन्देह गोनां 4 आइजोफोरखौ हमदों पुलिसा। गंसे रेलगारिया बङाइगाव स्टेशनाव लाखिनाय समाव रेलगारियाव रेलवे पुलिसा सिग्रोमनाय हाबाफारि जागायनानै रेलगारिनिफ्राय ओंखारनाय समाव 4 सन्देह गोनां बांलादेशनिफ्राय हाबफैनाय आइजोफोरखौ हमनो हादों। पुलिसा बिसोरखौ हमनानै दायो सोंनाय फिन्नाय खालामगासिनो दङ होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाननि मोनसे गेदेरथार जाफुंसारनाय। उदालगुरिनि भैरबकुन्दुआव गोबां बिबांनि गान्जा दोनथुमनायखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि BTCआव गोदान सोरखार फैनाय लोगो लोगो बायदि समाज बेरेखा खामानिजों लोगोसे गाज्रि बेसाद जानाय सोबनाय लोंनायफ्रा सानफा एफा बांलांनो हमदों। नाथाय BTC सोरखारनिफ्राय बेफोरनि फारसे जेबो राहा लामा लानायखौ नुनो मोननाय जायाखै। एबसुजों लोगोसे गुबुन फरायसा आफादफोरा जिल्ला खुंथाइ आफादखौ गोख्रों राहा लानो थाखाय दाबि खालामदोंमोन। बेनिनो फिथाइ महरै उदालगुरि जिल्ला पुलिस बिफाना गोख्रों राहा लानानै संदाननायाव बे गोबां बिबांनि गान्जा दोनथुमनाय थिलियाव सिग्रोमनानै बे गान्जाफोरखौ बोखांनो हादों। SSP मुजाफर हुसेननि दैदेननायाव बेफोर गोबां बिबांनि गान्जाफोरखौ बोखांनो हादों। बे बोखांनो हानाय गान्जाखौ 124 किल'ग्राम जागोन होननानै मिथिहोदों। त्रिपुरायाव 2 सुबुंनि जिउ गैयि देहा बोखांनो हादों पुलिसा। खौरां मोननाय बादिब्ला त्रिपुरानि गमाति जिल्लानि हलखेड रेल दलंनि साखाथियाव गंसे गारिनि सिङाव 1 आइजो आरो 1 हौवा सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो हानाय बादिब्ला जायगानि सुबुंफोरा मोनाबिलि समाव हरखाब गुलिनि सोदोब खोनानानै पुलिसखौ खौरां हरनायनि उनावनो पुलिसा थांनानै सिग्रोमनायाव गंसे हुन्डाइ गारिनि सिङाव बे 2 सुबुंखौ नुसनो। बे 2 सुबुंखौ गोब्राब हालोदाव देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो नाथाय देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो। बे जिउ खहा जानाय 2 सुबुंफोरखौ फरायसा आरो बिसोरखौ सुहेल मिया आरो गुबुन सासेखौ जन्नत आख्तार होननानै सिनायथिनो हादों। बे गोथैखौ बोखांनो हानाय गारिनिफ्राय पुलिसा गंसे पिस्तलखौबो बोखांनो हाबावदों। जाथायखौ लानानै दायो पुलिसा संदाननायखौ जागायबाय होननानैबो सुलुंनिफ्राय मिथिनो मोनबावदों। लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों कंग्रेसनि आफादगिरि गौरब गगৈनि गारिया। मिथिनो हानाय बादिब्ला जरहाटनि DCB र'डआव गौरब गगैनि गारिया जाब्रबथायजों दलंनि रेलिंनि सायाव गाखोदों नाथाय बे जाब्रबथायाव रावनिबो जोखोम जानाय खौरां मोननाय जायाखै। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।